रेस्टुरेन्टाव बायदिसिनाबो मोनजायो चावमिन पक'रा मम' चिकेन चिलि बेफोरखौ मोनजायो नोंथांमोनहाबो जानो हागोन बेहाय फैनानै सिआरपि बिजनि कलेज रड खाथियाव ओइ केতিয়া खुलिब itu केতিয়া opening হ'ব কালি না 28 হ্যাঁ 27 নহলে 28 27 নহলে 28 না दानो opening जाथ'खाया ना दा opening जायाखै गाबोन समनियासो जागोन দোকান খুলে আছে না সাজে আছে সবাই কত পড়াইছে ওয়েস্ট বেঙ্গল दासो खुलिगासिनो बानायगासिनो गोदानसो बे কালি পৰা খোলা কালি 27 মানে 27 খোলা তাৰে মানুহবিলাক এতিয়া আহি আছে কি মেলা নিচিনা হৈ আছে मैया 24 तारिखनिफ्राय बारायनाय जादों सानबा लोक्षि मेलायाबो बिजनि लोक्षि पुजाया दा एक्सप'आबो 27निफ्राय खुलिगोन होनदों नोंथांमोना बेरायफैनो हागोन कम्बो लानो हागोन गोजां बोथोरनि थाखाय नोंथांमोना बायदिसिना लानो हागोन एक्सप'खौ 27आव खुलिगोन गोदान बियो लोक्षि पुजायाबो सानबा बारायना होबाय मैयानिफ्राय दा नोंथांमोना बेरायफैनो हागोन दिनैनि समनिफ्राय सानब्रै दंबावो सानसे थांबाय दाख्लैयो बारायफिननायनि माबा गैयामोन बारायफिननानै होदों मैयाहाय नोंथांमोना नायफैनो हागोन आरो नोंथांमोना माफोर नांगौबा नै एक्सप'आवबो 27आव खुलिबा लानो हागोन दखानाव फैनानै साजायगासिनो नोंथांमोना नायनानै लाफैनो हागोन दा आं मैयाहाय सोंदों 27आव खुलिगोन होननानै बुङो